vanilla flavor cake बानायना आं नोंथांनो vanilla फिथाखौ नागिरनानै फैबाय हाय लोगोफोर मालायफोरनि साइज ड्रागन बागान नायनो फैदों हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायलायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय नै जों दायो थांगासिनो मोनसे जायगायाव आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो अनसायनाय होगोन बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना आरो दासिमबो आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामनानै होआखैबा अननानै खालामना होदो लोगोफोर जों दायो सफैबाय सामथायबारियावनो ओमफ्राय देउलगुरि होननाय मोनसे जायगायाव थांगासिनो दङ जोङो नार्सारि नायनो होननानै दिनै सानडेखाय मा खालामनानै थानो आरो अखा हादोंमोन ना दहाय फुङाव बेखायनो जोङो नायहैनो होननानै ओंखारबाय लोगोफोर जों दायो सफैबायानो नै लोगोफोर जायगायाव बेयावनो फैदों नै जोङो सिगांनिफ्रायनो नार्सारि नायनो थांनो होननानै बुंबाय थादोंमोन नालाय जोङो बेनिखायनो दिनै फैबाय नै खिदमत एग्र' नार्सारि नै नायदो नोंथांमोना सोरबा मिथिखागोन इउटिउबावबो नुबाय थाखायोमोन आगोलाय सोरनिबा चेनेलाव ओमफ्राय जों दा सिङाव हाबनानै नायलांनोसै आरो मा दङ जोंनावलाय 40 मिटार दंबावबा जोंनाथ' हाया बांसिन गुवार ना नङा होमबा नायदो नै लोगोफोर ड्रागन बिफाङा बेसेबांबा हेल्दिखा आरो जि हासार होखायो ओमफ्राय नै जोंनियासो फर्स्ट खनसा नांगौ होननानै बुङोना ओमफ्राय मालाय औवा गायनानैबाबो गायदों नै इथिंजायबो दङ इथिंजायनाबो जि हेल्दिखा नै मेना इथिंना साबसिन Dragon Bagan नायनो फैदों मा जायगामोनलाय दोनथ'लाय देउलगुरि खाथि गायथारदोंलै आं बिराद गोजान गायदों आंनिया जोंनिया एसे गोजान जादोंना जोंहाबो हाखानानै बिदि खालामजोबनो हायोना बे मादा जोंनि आंबो हाखायोना एलाय एसे मेइन मालायफोरनि साइज ड्रागन बागान नायनो फैदों नायदो मोद' मुलिनि गोदान सिखारनाय फांगासनि होदों बांगालबारियाव ड्रागन बागान नायनो लानानै फैदों बियो गहा बांगाल बायदिखाय आंहा गिलायलांबाय ओमफ्राय माबा रायलायखुमालायगासिनो मालाय ये रहा लाव एकदमबारे एफा लोदो बिलाइफ्रा नै बिबार बारदों थाइजौआ जोंनि बायदि नङा माया क्या सोरनि अ ड्रागन दंबावो ओइ नै सिनायाहाय मबाइलाव सान्दुंनि थाखाय सिनायहरा मोजाङै ड्रागन फुलि नाय देखायब्रा
जोंनासो फार्स्ट खोन्था नांथारगौ होनो मालाय औवायावनो गायो जों ओरैबा ओरै सोंदोंलायनो बेयावसो फट' खेबना लानोसै आं बिदि साइजखा थांनानै नायना फैखांबाय जों बैयाव चलो बे नारेंखलसोना न'निया जानो रोंला नालाय मालायनिखौ नायनो फैदों बानायनो हायोना ओइलाय बायदि Kita bibar pakai. मेनिफ्राय फैफिनबाय नै लोगोफोर जोङो ओमफ्राय नै आङो लामानि बिबारखौनो खानानै लाबोदों आरो हाग्रायाव रज'नाय बिबार जि मोजां मोननानै खाना लाबोबाय आङो ओमफ्राय दायो जोङो मोनसे नार्सारियाव फैबावलायबाय लोगोफोर कारिगावआव दङना आसाम फुड फरेस्ट बेयाव फैलायबावबाय नै खाथि खाथिखा नालाय बेखायनो बेखौबो नायनानै थांनोसै होननानै फैबाय आरो सफैबाय नै लोगोफोर जों दायो सिङाव हाबनानै नायहैनोसै बेखौबो Gini aku. Bye bye. 풀채 비야 풀채. 그거 다 쓰는 거. Bibar kamu baraya bibar. Oh, bina 잡자 투박 내 bina. Baraya. Oh, bina. Langbei kau baju. Itu tak kalai biya, masih. Saya nih. Oh, gitu na? Mata plan ni. Kantin kare nama. Hah? Kantin kare nama. Oh biya. Anti kerali? Kanting karale. Bikor anai ko beris nih kan. Sukle. Mens kaya. Oh. Sukle barang. Jernan jarang ko. Munba. Dah saya guni. Saya gedang mabeon nih. Munba lah, munba. Ini red na? Ya, bisa kita. Di sini bab kita ada berat di zamannya जों ada. Oमफ्राय फिथाइ थायनो थाखाय बेखौ हास'नांगौ होनोना. Oh, हास'नांगौ बे. जेनेबा बिदि दा दुलाय दङबा ना बिदिखौ हास'नाङा आरोना माने बिदिखौ हास'नाङा बिदिनि हास'नो हाबाय जोंनाबो दङ ओमफ्राय दाथ' नै बेफोरबायदि गोजौ जालांबाय आयौ बिसिम जाबाय होमबालाय बे थाइलान्दां बियो औ हास'दो बे जेनेबा बिदि दालाय फैदोंना बिदि दालाय फैदोंबा नै बिदिखौ हास'ना होदो आरोना औ आरो ससे हास'दो बेबायदि दङबा औ बिदि गोजौ थांदोंबा ना बेबायदि हास'ना होजाबाय नै ओमफ्राय बिदिखौ दोनदो आरोना बे हास'दो फिथाइयाव थायदोंमोनबो मोनजालायदों एसे ओमफ्राय दा देरनानै बिबार बारबाबो फिथाइयासो थायला जि गगा थाइसे दं नायलाय फिथाइ थाइसे गारबाय नै बेलाय आं होनाय फुला बियो जापाननि खमला ओमफ्राय नैबेयाव आथा गैयै खान्थाल नैबे आपेल नामा Anna. आपेल हनै बिबार बारजोब्बाय आया Anna. नै आपेला एफा बेनो बिबार बारलायबावबायसो गाथों बियो हास'थारनाय मानसिया ओरैनो बारगारगोन ना बे कफि Sukle. नैबे खमला नागपुरनि ना नागपुरनि खमला बियो खन्दा फुल नङा बे लाल चन्दन Chondan. लाल चन्दन नै पुष्पानि लाल चन्दना खाथियाव नायनो बे निलाखौ खाथियाव नायनो बे किउबि किवि फांसेयाव बेसे 300 थाखा लायो मा बिफांयो? फिथाइ थायगोन ना थाया जोंनियाव थायो जुजु लागायनो मा बुस्थु इयो? फांनै लानानै केबि सयसन लानांगोन बे
गैया फांनै लांनांगौनो जोला ओमफ्राय फांसे गायजोबनांगौ गायजोबजायो ओमफ्राय आहा दुखु मोनबायना बेनो बेरेले नै लोगोफोर भेनिला फ्लेभार केक बानायना आं ओंखायनो भेनिला फिफोरखौ नागिरनानै फैबाय भानिलाखौ लादो बाजै ओमफ्राय बेखौबा बोरै फ्लेभार दहनो मेसिनावसो जागोन माखौ फानो फिथाइ ना मा फिथाइ थायगोन ना फिथाइखौसो फानो बागान खालामबासो जागोन तुर्कि बिमाबो दङ बिमाया गुफुरलाय बेनि फिसा गुफुरा साइज जाथारगोन दावराय बायदि नुखायोनो एसे नायखांबोबाय लोगोफोर मोननै नार्सारि नायबोबावबाय जोङो दायो ओमफ्राय न'आव थांगासिनो दं आरो एसे खोमसिलेट जाबाय नै ओमफ्राय हाइरडआव नै गेजेरजों फुल गायनाया जि मोजां बिबार बारदों आरो बेखौनो खेबबावबाय आङो एसे बेनिफ्राय लोगोफोर जोङो बङाइगाव सफैबायमोन ओमफ्राय नै बङाइगावआव सिनेमा नायनोसै होननानै हाबफैबावबाय जोङो Kembali. Boro film alai. Ini paling baik kali. Hes balan sih kok. बिदिबा लोगोफोर आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बारा गोलाव खालामबाय थाला मुभि नायनायखौथ' देखायनो हानाय नंला कपिराइट जागोन नालाय बेखायनो आङो बेयावनो फोजोबनोसै आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'लायबाय बाय बाय